बापाव सन्थ' हारसिंनो मा रायलायबाय थाखो नोंलाय? बुरु मा दावखा? बिरलांबाय। आच्छा बबेनिफ्राय फैखो नोंलाय टफि? बबेनिफ्राय फैनो डिउटिनिफ्राय फैबाय। दानि जुगनि गथ'फोरखौ फोरोंनाया बेसेबां गोरलै बाथ्रा नंलालै। ओरैबायदि दुस्थ' गोजा जाजोब्बाय गथ'फोरा। उल्था फोरोंगिरिखौसो दम होलायबावोब्रा। गोदो जोंफोरा फोरोंगिरिखौ मोदायथां माथां गियोमोन। गैया दानि गथ'फ्रा नुबाबो दुगा बिरि सोबथिंनासो खिथिलायबावो मास्टारनि सिगाङावनो। गोदो जोंथ' बिराद गिखायोमोनलै मास्टारखौ। आंथ' गोजाननिफ्राय नुबानो नमस्कार सानखायोमोन गिनाया। दाना बिदि नंला। ओइ सार वाट्सएप स्टेटासआव मा दोनदोंलै होनना सोंबावगोन। वाट्सएप स्टेटास नङाबाबो सारनि वाट्सएप स्टेटासखौ नुथारा माथो होननानै सोंबावो। डेन्जार गाजा गोजालाय गथ'फ्रा। माथो बुंबावनो। थेवदो न' फारसे थांनोसैबा। आं ओरैनो दुब्लियाव दाउफोरा माबाफोर खालामफैदों नामा जिब जुनारफोरा होननानै नायफैदोंमोन। ओइ आं न'आव थांथ'नो गोसो गैयालै बहाबा आराम जिरायथ'नो गोसो जादों। मानोब्रा माबाफोर जादों नामा? माथो बुंबावनोब्रा जिउनि दावहायाव गबनाय माने गगा मोननाय। गगा मोनबाबो ओमफ्राय डाक्टरनि मुलिबो मोना। थोंजोङै बुंनो थाङोबा बे गगा मोननायनि मुलियानो जाहैबाय फैसा। दा आंनाव फैसा थाखा गैथ'वा। बिफायाबो आंनो सम्पति होआ। बेनिखायनो एसे दुखु जादों आं। हे गसाइ बिदिसो जानानै दङ होमबा? औलै बोरैबा जानानै दङ आं। आखायाव फैसा गैयाबा मानसिया बोरैबा जाथारो माथो। गोदो आं फैसा गैयाबा माबायदि जायो बेखौ बारा ताल मोनामोनलै। दासो मिथिदों आखायाव फैसा गैयाबा माबायदि लन्थं थं मोनो। आन्डारपेन्ट गानबाबो गेन्जि गानबाबो गस्ला लंपेन्ट जुथा मुजा गानबाबो फैसा गैयाबा लन्थं मोनखायोलै। माथो फैसा गैयाबा बोरैबा मोनोथ' आरोलै। आखाइ दं आथिं दं खामायनानै जादोब्रा टफि। आखाइ दंबाबो आथिं थाबाबो खाफालबो नांगोन ना। नंलाय माथो इसेबां खस्थ' मावो। खस्थ' मावबाबो माथो खस्थ'नि फिथाइखौनो जेने थेनेसो मोनो नोंबो। आंहा खस्थ' मावनाय लोगो लोगो खस्थ'नि फिथाइया मोनसेल' नङा दर्जनसो जानांगौ। देलै दे नोंनानो मोजां दे। आच्छा सन्थ'ला नोंजों फंसे बाथ्रा रायलायगौमोनलै आं। मा बाथ्रा बेबा? बुंलाय। माबालै बिफानिफ्राय सम्पति बिनायाव आंजों थांफानो हागोन नामाब्रा? गसाइ आंखौ गेजेराव दालाबोलै। माहाजोनफोरनि खामानियाव आङो हाबदेरालै। ओरैनोबा नोंसोर न'खरनि मानसिफ्रा जोंहाखौ बारा सुखुवा। अ नंगौथ' आरो माने आंनि बिमायाल'सो सुखुवा दा। बेनिखायनो गामिनि रायजो राजाफोरखौ लिंनानै जोंहा न' लांनोसै नामा? बेयाव नोंबो थांफागोन नामा? आं गैयालै बिदियाव भाइ आं गैया। माथो थांबायसोलै मानसियालाय। बोरै मानो थांखो? हैद आंखौलाय रावबो हेफाजाब होनाय नङा नामाब्रा? जिउनि दावहायाव मालायखौलाय बहाथो मोनबाय थानांगौ जाखो? आंनि दुखुआव आंनो बाहागो लायाबा सोरलाय बाहागो लाफानांगौ जाखो? हिनजावखौ बाहागो लाहोनोबो हिनजावाबो आंना बिराद खस्थ' दङ। बेनिखायनो डाबल खामानि मावनांसिगोन आं। आरो बिफानिफ्राय सम्पति मोननोबो केस होनांगोन ना आङो। केस होनोबो आखायाव फैसा थानांगोन ना। बेनिखायनो एसे थिगसे खामानि मावनोसै आं। टफिराम बोरै मोनदों सेंग्रायाव दुगा दुगा बेरायनानै मानसिफोरखौ बुथिं बुथां खालामलाबायनाया? मालाय गोसो थोलायनायफोरखौ बैसागु मेलायाव फांसन मेलायाव नागिर दामलाबायनाया? बेफोरनि फाबा नांदों खोमालै आंनाव। दासो मिथिदों आं। बेनिखायनो गोहो दं होननानै खुगा दं होननानै बोलो दं होननानै बाहायलाबायनाङालै गाज्रि खामानियाव। नङाबा लोगो लोगो पाबा नांखायो जेरै आंनाव। होमबाबो मानसि गाज्रिखौसो बुदोंमोन ना आङो। दाबो बुगोन मालायनि हौवा मालायनि हिनजाव सेखग्राफोरखौ। खुगाफोरखौ नों मोनबा बिसिला जुगोन आं दाबो। बांद्राय सानबाय थाला। न'आव थांनानै दाउसो देलायजों रायलायहैनोसै मोजांनो। ओइ जावलिया माथो गोदो गोदो सानबाय थाखो जावलिया? माबा सानदों आं। आच्छा बारु थाइबानि लारु बिखुनजो सना नों आंखौ मोजां मोनो ना मोना? बेखौ सोंनोसो फैथारलायबाय नोंहा। माबा गोसो थोनाय थां माथां मोजां मोनो ना मोना? अनो ना अना? नोंहा खालि बेल'सै नामा? नोङो आंखौनो गोसो थोबाय हा? रब्रा आइ बिखुनजो आं एसे टेनसनाव दं। टेनसनाव दं नालाय टेनसनखौ खोथादो। अनो ना अना मोजां मोनो ना मोना? मा राव सोंनाय जाबाय थायो नोंलाय? आं बुंखायोना गासैखौबो अनो होननानै। आच्छा बारु थाइबानि लारु आइ बिखुनजो दा बायदियाव लायनो सोरबा आंनि खोथा नोंनो एरनानै होफैबाय बा सन्थलायानो जा बा फामिनि जानो गोनां हौवायानो जा नों सोरनि साइड लागोनलै? आंनि साइड लागोन ना बैसोरनि? मा साइड लानायनि खोथा सोंलाबायखोलाय आरोलाय? नों आंनि साइड लाखानाय नंखाया आं मिथिखायो आइ बिखुनजो। मानो होनोब्ला नोंनि नोजोराव आं सासे रायखससो नङा होमबा? मा बुंनो गोसो जादों बुङा माने? मा हेब्ले हेब्ला बेलाय? आं बिदि रावफोरखौ बुजिया। मा जादों खोन्था? ना सोरजोंबा बुलायना फैदों ना सोरजोंबा पार्टिफोराव दावराव दावसि जानानै फैदों? आं एसे दुखु जानानै फैदोंलै आइ बिखुनजो। आंनि दुखुखौ आं रावनोबो खोन्थानो हायाना। बेनिखायनो नोंनो खोन्थानो होननानै नोंनि सेराव फैबायब्रा। माने आंनि दुखुआनो जाहैबाय पलिटिकेलावथ' आंखौ बिराद फाव फान्दायगोननाय। सोरबा आंनि मुङै गाज्रि भिडिअबो दिहुननो हानाय गाज्रि फट'बो दिहुननो हानाय। दा बायदियाव जुदि आंनि सुथुरफोरा आंनि एगेन्सै खामानि मावनानै नोंनो एरनानै होफैबा नों लागोन नामाब्रा? नोंनि खामानियाबो मालाबा सिखाव साइसनि जायोना। थैलाय आंखौ जेब्लाबो गाज्रि नङा होमबा? गावनि बिजामादैनि सायावबो फोथायनाय थानांगौलै। दा आङो इलेक्सनाव ओंखारनाय मानसिया जानला माला फाल्थु खामानि मावनो हायो नामा? नोंनो बुंलाय आइ बिखुनजो नोंनो बुंलाय। माथो थिग? बिदि नङाब्रा बिदि नङा। नों आंखौ जेब्लाबो खबर लाबाय थाग्रा खालामलाय होमबानो मिथिगोन नों। आं हले नोंखौ खबर लानांगौबा लाबायानो थागोनहाय।
थिगबो गैया सोरबा हिनजावफोरजों लाइन मारि खुमाहैबा आंनि फिसाजोखौ खेबसे नङा खेबनै नङा खेबथाम नङा दुखु होबाय थाथारबाय नोङो बे खेबाव दुखु होआब्रा आङो माने आङो माहाजोन जानांगौना पावारफुल मिनिस्टार जानांगौना बेनिखायनो आङो बिराद गोसो होनानै खामानि मावदों दा सुथुरफोरा बेखौनो आंखौ फाव फान्दाय नागिरदों मालाबाफोर आंनि फट'फोर नुनो हानाय सोरबा हिनजावफोरजों आंनि साननाङा दे आंनि सानथारनाङा बेखौनो खोन्थानो फैदोंमोन नोङो औलै आइ बिखुनजो बेखौनो खोन्थानो फैदोंमोन आं लाथारनाङा आरो सासे सियाल साइस ओंखारबावबायना जोंना सासे सोर बेलाय फामिनि गोसो थोनाया एनजालाय बे मानसिया आंनि थाखाय आंखौ फाननोबो हाबावनाय बियो आंलाय मा मिथिगौसै नोंस्रा मा जालायदों नोंस्रा गावबागाव माबानानै लालायबानो जाबाय आरो रायलायलायनानै आं जाम्बियालाय माथो मिथिगौ जियानो जादोला मालाबाफोर आंनि गाज्रि भिडिअफोर फट'फोर ओंखारोबा नों आंखौ रागा जोङालासिनो डाइरेक्ट हांग्रिमोनथिखौ थांनानै बुजायहैबानो जाबाय आंना बिजामादै अमाराजाया बिदि नङा होननानै दै बेफोरबायदि बुंनो मोनोब्लाथ' मोजांमोन नोंना आखलानो जाथारा माथो आइ बिखुनजो बे बाराव आङो सोलायबाय बिराद मोजां मानसि जाबाय मानो होनोब्ला फैसासो नांगौ आंनो फैसा दे जागोन दे आंबो जानला माला डाउट खालामा दे नोंनाव सोंग्रोखागोन आङो बेनि उनावसो हैनाबाद लानजाय टेम्पाट पाट दासो जादों दे होमबालाय जिरायथ' साहा फुदुंना लायना फैनि आं आच्छा थाइबानि लारो बोरैबा जुदि बिखुनजोखौ आंनि फारसे लाबोनो हायो होमबा समाजा आंखौ बेसेबां गाज्रि बुङा माने दाउस्रि देलाय आंखौ फाव फान्दाय माने बिखुनजो आंनि लोगो जाबानो जाबाय मालाय हिर'इन हान्थुआनो मा एसे गोलावरा नोंनालाय नोंहालाय मा नांजादों बुंबाथाय गोखा बुङो बिगुमैखौ बिदि बुंनो हामगौ नङा माथो नों आंनि बिगुमै आंनि बिब'नि हौवाबानो नों आंनि गुमै नङा मिथिबाय नों बायदि गुन्दा मानसिखौ आं बिगुमै लिंनोबो गोसो जाया नुबायना बिखा बिख्लोआव बोरै अन्थाइ खुबैनानै होयो आं बेसेबां अनो नोंखौ नों मानो बुजिया आरो नोंनि बे हान्थुआ गोलावखायसो गोलाव होननानै बुंदोंब्रा आंनि हान्थुआव नोजोर होनाङा नोङो नोंना गस्लायानो हान्थुआ नोजोर होलायनायबा नोजोर होफ्लांबाय थायोब्रा मानसियाबो गुफुरथारना नोङो जानला माला होनलाबायना गुमै बै खेबसेनिखौ दाबो बावाखै आं गोदैथारमोन आंनि खुदुमनाया नेक्स्ट टाइम आंनि खाथियाव दाफैखा बिबनांखौ एदावाबा सोरखौ एदावनांगौ जाखोब्रा बेलेग बिगुमैफोरजों एदाव जाबाबो नों बायदि बिगुमैजों एदाव जाया आं सोरजों एदाव जाखो नोंलाय एदाव जायाखैबा आं रावजोंबो आरो एदावबो जाया आरो नों फैनानै आंखौ एदाव फैनाङा मिथिबाय आच्छा बारु थाइबानि लारु दानसोराङानो फोरोंदों नङा होमबा दानसोरांनि थाखाय नों आंखौ इगनर खालामदों नङा होमबा नोङो दानसोरांखौ दा बुंखा लासिंसिं लाजियाबो बिबोनांबानो नोंजों आङो एदाव जाबाय थानो बिबोनांबानो गावनि हिन्जाव साननानै लायो ना मायो माथो सालि आधि घरवाली बेनिखायनो नों आंनि खावसे बाहागो हिन्जावब्रा मा आधा हिन्जावब्रा आधा नों आंनि हिन्जावानोब्रा नों बायदिखौ आं गावनि हौवा होननानै लानो दरखा नांदों खाना खुजा लेंग्राजों थांगोन थेवबो नों बायदिखौ नांनो थै लायला नारजियासो मालाय बिबनांजों एदाव जाबाय थायो आंहालाय माथो एदाव जायाब्रा खुदुमनो लुगैबाबो खुदुमनो मोना बिबनांखौनो माबायदि जाबावगै थेने खेबसे खुदुमनो मोनबाय बेनो खुदुमनोनो होआ फाग्लिया दा दावसे देलायासो मा खालामगोन आंखौ 2 लाख फैसाखौ होनानै मोखाङाव गारलाना होना दोनथ'नि र' उनावहाय माबा मोनसे बेबस्था खालामनांगो ओरैनो हगारजाया बेखौ आंनि एगेन्सै थांबाय थागोन बियो आंनिफ्राय फैसा खुरबाय थागोन बियो दावस्रि देलाय होनबाथाय हाफांनिख्रुइबो गाज्रिसिन हाफांना खुगायाल'सो बोरैबा बांद्राय गाज्रियालागि थाङा बियो दावस्रि देलाय आत्रा बुस्थु बियो नङा होमबा बन्धुफोर आं ओरैनो बुङाखैथ' थेंक इउ गुमै आंनो बेफोरबायदिनो मोजां बुस्थु बायनानै होबाय था दै होमबासो आङो आब'खौ नोंनो हरगोन जागोन दे थरल' दासो जादों थोरो बिदिबालाय थांनोसै अके माजोनथारलै माथो गुमैया मोजां मानसिखौनो गोसथोनो रोंदों माथो आब'आ नाव ब्रेकआप जायो ना मा जायो मिन्थियालै आङो गुमै होनलाय माबा मोनसे लाबाय थागोन आं माने इसेबां गोबाव खालामबाय थाखो बिसोर सोरबा नुबा मा जानांगौ दे ओरैनोबा एन्टनिय बिमा बिफाया जोंहाखौ सैथारा आरो थरल'खौ एन्टनियजों बायदिसिना बुस्थु बायनाय नुबा एन्टनियआबो जारलायाव गोग्लैगोन मा खालामनांगौ दे आं दा फनबो रिसिभ खालामबावलासो फारसेथिं आइया नेगासिनो आंखौ मबाइलबो लाबोफायाखै आंहा दखाननिफ्राय मानो एसे गोबाव खालामबाय थाखो हनै बानलु बायदां फैदों बेनावनो मबाइलखौ बिथ'नि र' बानलु बायदां नोंनि मबाइलखौ इउज खालामनो मोनथ'गोन ना एसेबां गाज्रि सम फैबाय नोंहा मबाइलखौबो मालायनिफ्राय हावला लाथ'लायनाय नङा माने आं मबाइलखौ न'आव गारबोदों माने दखानाव आइखौ फन हरनो नागिरदों आं अब्ला नोंनि बायला स्कुटि दंखायो माथो थांबानो जाबायना दखानसिम मानो आंनि फन नांगौ बानलु बायदां जानला माला बाथ्रा बुंनाङा आरो बे स्कुटिया बायला नङा मिथिबाय आंनि आफाया जोबोद खस्थ' खालामना बायना होनायसो बे स्कुटिया जानला माला बुंलाबायनाङा आरे मबाइल बिनाया ओइ बानलु बायदां मबाइलखौ हरथ' होनबायना आं आइखौ फन खालामनो आं मानो मबाइल होनो नोंसा आफाया बायना होनाय स्कुटिखौ नों लानानै दखानसिम थांनो हाया नामा आच्छा मा खोथा स्कुटि थालायनानैबो आंनिफ्राय फन बिदों नोङो नोंनि दखानाथ' बांद्राय गोजान नङाना मानो बिदों मा जादों दा आं मा होननानै खोन्थानो बेनो
आं जे फंबायखौ नेगासिनो दङ एन्टनिय'जों थांफानायखौ बेजों रायलायनो माने बन्थु मुराजों रायलायनायानो साबसिनसो मोनो आं बुङा मानो नांगौ नोंनो फनखौ बानलु बायदां आं नोंनाव फन मोनसे बिथ'नायखौनो इसिबां बिदि बुंथारबाय नाङाबा आं नोंनि फनखौ आं मोजांसो सोंदों नों बेवहाय गसंना थास्लायस्लाय नों स्कुटिखौ लानानै दखानसिम थांनो हाया बेनिफ्राय फन लानानै नों सोरनो फन हरनो गोसो जायो हरनो हाया माबाफोर जादोंना न'निफ्राय नांलायना खारदों नामा नों आंखौ जाला माला सानलाबायनाङा नोङो बानलु बायदां नाङाबा आं नोंनि मबाइल आब' नै गुमै आंनो गोबां बुस्थु बायनानै हरबाय थरल' जानला मोनला बुंलाबायनो हासिबाय था वा माहाजोन हौवा गोसोथोदों नामा सोरखौ गोसोथोखो नों रावखौबो गोसोथोआखै आरो आंखौ सोरखौबा गोसोथोदों आं नोंनो मानो खोन्थानो फैसानि थाखाय गोसोथोआखैथ' मानो होनोब्ला आं बिराद मोजाङै मिन्थिगौ नोंसोरबायदि हिनजावफोरा फैसानि थाखायसो हौवाफोरखौ गोसोथोयो आरो फैसा मोनबानो हौवाफोरखौ गारनानै थाङो थरल' नों जेबो बुंथ'नाङा खोनासं नोङो बानलु बायदां नों नोंनि हिनजावजों गारनानै खारजादों बेवहाय सब हिनजावनि दाय गैया मिथिबाय नोंसो हिनजाव मानसि सायख'ना लानो रोङाखै दा गासैबो हिनजावफोरानो एखे आं बेखौनो बुंगोन नोंबो बिदिनो खालामगोन जाय हौवाया नोंखौ गोसोथोदोंना बे हौवाया बिराद खाफाल गाज्रि होननानै सानखाबाय आं माबायदि मानसि बियो मालाबा गाज्रियैनो सोबागोन आं बेखौ आबा आरो नोंबो मालायनिफ्राय बेफोरबायदि बुस्थु लानो हामगौ नामा गुमै नालाय बांद्राय जेबो बुंनांला नोङो थुदो स्कुटियाव ओमफ्राय बोरो एन्टनिय'आ बैयाव गारियाव दं सिङाव फै स्कुटियाव माबार अके आयौ बाला मा इसिबां हाखु दाखु जादों थफेराम माबाफोर गोनां खोथा दङब्ला न'आवनो रायलायजागौमोन ना अफिसावलाय मानो फैलायथारखो नोंलाय आं न'आव थांनो होननानै थांदोंमोन ओमफ्राय लामा ससेयावनो गोसोखांनानै फैबाय आं नोंखौ बाथ्रामिज बेवाइखौ गोसोखांनो हामगौ आयो नङालै नोंबा मा बुजिलायखो आंहा माबा मोनसे खोथा बुंनोसो फैदों दे बुं दे माने नों आइडिया होनाय हिसाबै आङो बिफानाव सम्पतिखौ बिहैदोंमोन रानबाय नामा मा गोलैखो नोंहा गोलैनायाथ' गोजाननि बाथ्रा रायनासो हरबाय आंखौ बेनिखायनो आं रागाजों केस होनो सानदों ओमफ्राय आंनाव बांद्राय फैसा गैया नांगौ नामा हायोबा फैसा एसे होथ'दोब्रा आंनो फैसा बिफांखौ आं गायहांदोंसो दा आंनाव फैसायानो गैया बावो गावनि बिनानावखौनो अना होमबा नोङो अनेहाय अनो नाथाय आंना दा फैसायानो गैयाबा मा खालामनो आइ नोंनि बिफायाबो नोंनो मानो होआ होनलायखो दे सम्पतिखौ मालाय होआनो बेनिखायनो आं सेनानैसो लागोन माथो सेनानैसो लानांगौथ' आरो बिनानै मोनाबा सेनानै लानांगौ बाल्ला बेनिखायनो आंबो बेखौनो सानबायलै सेनानैसो लागोन आं एबार नाथाय दा आंनाव बिफाजों जुजिनो हानाय गोहो गैथ'वाना बिसोरनाव बेसेबांबा फैसा दङ गाबोननो पुलिस उकिल बायजोबगोन आंनाव गैयाना दा बेनिखायनो आंनो फैसानि गोनांथि जादोंमोन हाबालाय होगौमोन आंबो दासो फैसा बिफांखौ गायदों दाथ' फिथाइ थाइबासो होनो हागोन ना माथो बुंबावनो आंनावबो फैसायानो गैयाब्रा मासाव माबाल' 8,000ल' मोनोब्रा बेनिखायनो एसे बुरजा फैसा मोननाय माबायाव स्कुलावसो थांनोसै आं बावदोंसो बै टाउनाव लाब्रा टाउननि बैयो हाई सेकेन्डारिया बेवहाय मास्टार सासे नांगौनो ओमफ्राय दरमाया 18,000 ना मा जागोन होनदोंथाय जायोथ' आरो 8,000आव मावस्लायस्लाय 18,000आव मावगोन आं 10,000 बारा मोनलायगोन नाथाय थांलाय फैलायासो एसे गोजान जागोन ना बेनिखायनो आङो बादालिखौ लानानै टाउनाव थाहैनोसैलै नों बेबस्थाल' खालामनानै होदो दावसो हिनजावखौलाय लानानैलाय मानो खस्थ' दोननांगौ जाखो आंनावनो थाथों बालाङानो बिखुनजोआ मालाय बायदि नङा बिराद अनो आरो जोंहानि आइयाबो सम सम नायफैखागोन ना बेनिखायनो नों हारसिंनो थाहैथ'दो टाउनाव बादालिखौ जोंनाव गालांदो आरो नंगौ नामा औथ' आरो बिदि खालामबाबो जागोन मिथिबाय ओमफ्राय फैसाखौ एसे जमा खालामदो बेनि उनाव आंबो फैसा मोनोब्ला नोंसा बिफाखौ केस होनोसै बाल्ला होमबालाय मोजाङानो जाबाय दे आं गाबोननो टाउनाव थाहैनोसै नों बादालिखौ आरो आंनि फैनो गोनां आलासिखौ मोजाङै नायबानो जाबाय बेखौ नों बुंलायथारनाङा आं खालामखायो होमबालाय आङो थांनानै बादालिजों रायलायहैनोसै थमिसा मोजां जाहांदों माथो सेंग्रा समाव सिख्ला समाव थङाला थङालि जानायफ्रा रेसपन्सिबिलिटि मोनबानो सोलायलांनांगौ गोनां जायोथ' आरो जेरै आंखौनो नाय जेरै थफिरामखौनो नाय जेरै बे अमा राजा बुन्दाखौनो नाय आंथ' बे बाराव अमा राजा आरो दुलाइखौ गाराबाला बिसोरनिफ्राय फैसासो लाखागोन आं बे गुन्दाफोरा आजोनिफ्राय थाइसे थाइनै जाख्ल'बाबो जेबो फाब नाङा बेनिखायनो सोलोजों नङा बोलोजों नङा सोलोजों अमा राजा आरो दुलाइनिफ्राय फैसा जाख्ल'गोन साननैसोनि उनाव दुलाइ एमएलएखौबो ब्लेकमेल खालामगोन आं बाल्ला आं गासिखौबो ब्लेकमेल खालामगोन दे नोंथांमोना आंखौ सापर्ट होबानो जाबाय अके बाय